खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि जानानै गासैबो नायगिरि बिथांमोनखौ बरायना लाबाय। दिनै बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे मोगामोगि आयदा लाबोनो नागिरदों आरो बे मोगामोगि आयदायाव आङो 29 नं गसाइगाव बियाबनि मानगोनां UPPLनि बिजाथि समनाथ नार्जारी बिथांजों आङो दान्दिसे सम मोगामोगि लागोन आरो बे मोगामोगि आयदानि गेजेरजों नोंथांमोननो नैबे माखासे राजखान्थियारि बिथिंनि माखासे सावरायनाय नोंथांमोननो मिथिहोगोन। नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायबाय। खुलुमबाय। नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैगोन जे नोंथाङा आथिखालनि थासारि नैबे राजखान्थियारि थासारिया माबायदि बिथिङाव सोलिगासिनो? जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा बेयो जोबोद मोजां, जोबोद पजिटिभ। जोङो जेराव जेराव हाबदों मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोङो मदद मोनदों। मोनफ्रोमबो हारि माहारिनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो सोलायनांगौनि थाखाय बिथांमोना दिनै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय राजि जानानै दङ। दा नैबे बिथिङाव आं नोंथांनाव सोंनो लुबैगोन जे माबे आयदाखौ लानानै नोंथाङा रायजोनियाव थांनानै नोंथाङा भट होयो? गुबैयैनो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव जिहेतु गुबुन गुबुन समस्तिनि तुलनायाव जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिया जोबोद गोग्लैसोनाय होनोबा जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो गोग्लैसोनानै दङ। दा बेवहाय जोङो डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो मोनसे इस्यु खालामदों, लोगोसे कर्म संस्थापन बा एमप्लयमेन्टखौ लानानै जोङो मोनसे इस्यु खालामदों, लोगोसे जोंनि बिमा माहारि आरो आबादारिफोरखौ लानानै जोङो बेखौ मोनसे इस्यु खालामदों। मानो होनोबा थांनाय 15 बोसोराव BPFनि जाय MLA बिथां माजेन्द्र नार्जारी दङमोन, बिथाङा बे मोनफ्रोमबो बिथिङाव खुनु मोनसे मोजां खामानिखौ मावनानै होनो हायाखै। दा आंहा फोथायनाय दङ रायजो राजाया जोंखौ सापर्ट खालामदों, मानोना जोंनि जे इस्यु बै इस्युफ्रा माने रायजो राजानि इस्यु, जोंनि इन्डिभिजुवेल इस्यु नङा। दा बै इस्युफोरखौ बै समस्याफोरखौ समाधान खालामनांगौबा जोंनो दिसपुरसिम जोंनो सासे मोजां MLA खौ नांगौ, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों। दा बे खारनाव रायजो राजाफ्रा जोंजों दंफायो। नोंथांमोननि समस्तियाव बिखेखखै बे बांसिन समस्या होनोब्ला माबे मोनसे बिथिङाव बांसिन समस्या दं होननानै नोंथाङा सानो? बांसिन समस्या होनोबा बेनो जे दिनै जोंनि समस्तियाव 1,87,000 भटार्स दङ, किन्तु बे 1,87,000 भटार्सनि थाखाय दिनैसिमबो जोंनाव गंसेबो मोजां देहा फाहामसालि गैया आरो बेजों लोगोसे बेवहाय जे लामा लांद'नि अबस्था बे जोबोद दुखुनांथाव। जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव BTCनि बाहेरा जोंना 35टा गामि दङ, जेरावनोखि 4 GP गाव पन्सायत दङ। बैफोर ओनसोलाव जों जुदि थाङोबा नुगोन जे लामा लांद'नि खुनु मोनसे मोजां अबस्था गैया। जोंनि गसाइगाव समस्तिनि सा ओनसोलाव थाङोबा बलामजरा, नोङो ओरै जहार बिल, बेबादिनो बालागाव ओनसोलाव थाङोबा नुगोन जे खुनु मोनसे लामा लांद'नि नेरसोन गैया। दिनैसिमबो हाद्रिजों बुंफबनाय बे जाथायतनि थाखाय जोङो जोबोद खस्थ' मोनदों। बेजों लोगोसे जोंनाव गोबां बेबादि फरायसाफोर दङ, जे फरायसाफोरनि थाखाय दिनैसिमबो मोजां बेबादि कलेज बा गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय जोंनाव बेबादि खुनु मोनसे बेबस्था गैया। नोंथाङा नैबे बियाबनिफ्राय देरहालाङोब्ला गिबिसिन खामानिया नोंथांनि थाखाय माबे जागोन? दा गिबिसिन खामानिया बेनो जागोन जे रायजो राजा जेखौ दा हास्थायबाय थादों जे जोंनाव जिहेतु मोनसेबो मोजां देहा फाहामसालि गैया, आङो नाजागोन जाहाथे जोंनि जे दानि सिभिल हस्पिटाल दङ बेवहाय जाहाथे जोङो बेबादि जोंनि माबा मोनसे अन्थाइफोर जायोबा बेफोरखौ अपारेशन खालामनो हानाय बेबादि प्रभिजनफोर जाहाथे जायो, जोंना बेबादि सार्जारि खालामनायनि बेबस्थाफोर जायो। बेयाव गोबां बेबादि जोंनि बिमाफोर दङ जायफ्रा मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै। जोङो फिसा बेमार जाब्लाबो जोङो गोजानाव लांनो गोनां जायो, जोङो सिलिगुरि, कुचबिहार, जोङो ओरै गुवाहाटि लांनो गोनां जायो। दा बैफोरनो गिबि जोंनि हारि माहारिनि जे माखासे हास्थायनाय बा लुबैनाय बैफोरखौनो जोङो मावजेननो थाखाय नाजागोन। नोंथाङा सासे नैबे सेन्ट्रेल UPPLनि लाइमोन हान्जानि आफादगिरि, दा बे बिथिङाव लाइमोनफोरनि थाखाय नोंथाङा जुदि बेनिफ्राय देरहालाङोब्ला लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि माबाफोर थागोन नामा? गमामायैनो नंगौ जे आङो लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै लाइमोनफोरनि थाखाय आङो गोबां खामानि मावनो नाजागोन। मानोना दिनै जोंनि बे BTCआव गोबां बेबादि लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि दिनैसिमबो खुनु थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ मोनाखै आरो स्पेसियेलि जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव बेबादि खुनु मोनसे इन्स्टिटिउसनफोर गैया जेरावनोखि जोङो लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनायनि गेजेरजों गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि बेबादि बेबस्थाफोरखौ खालामनानै होनो हागोन। जायनि थाखाय जोङो
सिन्था खालामबाय थादों जाहाथे स्किल डेभेलपमेन्ट सेन्टारफोरखौ जोङो खुलिनो हायोबा बिनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा गोबां बेबायदि एंगेज जानो हागोन आरो गाव गावनि आथिङाव गसंनानै जिउ खुंलांनो हागोन। दा बैफोरनि थाखाय माखासे प्रसेसफोरखौ माखासे सुबिदाफोरखौ आङो खालामनानै होगोन। महाजोत बेयावनो कंग्रेसनि दैदेननायाव नैबे महाजोतआ गोबां जायगाफोरावनो मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांनि बियाबाव बे महाजोतआ माबा मोनसे इफेक्ट गोलैगोन नामा? जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव बे BPFनि महाजोतआ खुनु गोहोम खोख्लैनो हाया। मानो होनोबा बिथांमोननि जे महाजोत बे महाजोतआ नामावल' खिन्थु ग्रासरुट लेभेलाव खुनु बेबादि बिथांमोननि गेजेराव मोनसे केमिस्ट्रिया दिनैसिम जायाखै, कोअर्डिनेशन गैया, जायनि थाखाय जाय बिथांमोननि जे महाजोत बे महाजोतनि पार्टिनिफ्रायनो दिनै गोबां उदां बिजाथिया बिथांमोननि एगेन्स्टआवनो गसंनानै दङ। दा बेवहाय महाजोत हिसाबै बिथांमोना जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव खुनु गोहोम खोख्लैनो हानाय नङा। दा महाजोतआ बिथांमोना बुंदों जे बे फार्स्ट फेजनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना मोनबाल' सिट मोनगोन होनना बुंदों। दा सेकेन्डनि बिसायख'थि जिहेतु जानो गोनां दा बेवहायबो बिसोर खम मासियाव देरहागोन होनना बुंदों नैबे BJPखौ। दा बे बिथिंखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो? बे बिथिङाव आं बेखौनो बुंगोन जाय जेखि बुङा मानो खिन्थु 2021 सनाव आसामाव BJP UPPL AGPनि सरकारा फैगोन बे रोखा। मानोना दिनै BJPआ जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेसखौ लाबोदों। जेसेबांनाखि अस्त्रधारि संगठनफोर दंमोन बिथांमोनखौ दिनै न'आव फैनो थाखाय मोनसे खाबु होदों। जाय बिथांमोना दिनै नोङो बांलादेश, म्यानमार, हाग्राफ्राव भुटानफ्राव दङमोन बिथांमोनखौ न'आव फैनो थाखाय खाबु मोनसे होदों मोनसे एकर्डनि गेजेरजों। आरो सारा जोंनि आसामावनो माने सान्थि परिबेसखौ लाबोनो थाखाय दिनै गोबां जायगाफ्राव बेबादि जे माखासे इलिगेल आर्म्सफोर दङ बै इलिगेल आर्म्सफोरखौ दिनै रिकभार खालामदों। दा बैफोरो सम्भब जादों एकमात्र BJP UPPLनि थाखायसो। बिनिखायनो रायजो राजा बिथांमोनाबो मोनथिखायो जे सान्थिखौ जोंनि आसामाव सोर लाबोगोन। बिनिखायनो BJP UPPL आरो AGPनि दिसपुराव सरकार फैफिननाया बे रोखा। नैबे बिथिङाव आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे माखासे राजखान्थि हान्जाफोरा दिनैनि तारिखाव नैबे बाथ्राखौ बुंगासिनो NLFB हाबनायाव बा हाग्रायाव थांनाय दा बेवहाय सोरखारनि जिहेतु नोंथांमोना BTC आव सोरखार सालायगासिनो बे बिथिङाव सोरखारखौ बिथांमोना दस होदों। दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? जाय बिथांमोना दिनै हाग्रायाव थांनानै बेबादि माखासे आं मिथिया बिथांमोननि मा एजेन्डा दङ खिन्थु जोंनि नोजोराव बिथांमोनखौ भमरा माने माखासे लिडारफ्रा बिथांमोनखौ माखासे प्रलोभन होनायनि गेजेरजों दिनै मिसगाइड खालामदों। जायनि थाखाय हयथ' माखासे सेंग्राफ्रा बिदिनो 10-20 जनसो सेंग्राफ्रा हयथ' दिनै हाग्रायाव थांफिनदों। खिन्थु आङो सानो बिथांमोनाव खुनु बेबादि मोनसे एजेन्डा गैया आरो दिनैनि दिनाव बेबादि हाग्रायाव थानानै हारिखौ सिबिनाय बा हारिनि जौगाथायनि थाखाय बिथांमोना खुनु बेबादि खामानि मावनो हानाय नङा। बिथांमोना जुदि हारिनि थाखाय बा गोजोन मोनसे थासारिखौ लाबोनो थाखाय जुदि बिथांमोना जुदि मोजां सिन्थाधारा दङबा बिथांमोनखौ जोङो खावलायो बिथांमोना फैफिननांगौ, न'आव फैफिननांगौ। जोंनि सिस्टेमजों लोगो जानानै सरकारजों लोगो जानानै बेवहाय मोनसे मोजां थासारिखौ सृष्टि खालामनो थाखाय बिथांमोनाबो नाजानांगौ। नैबे बिथिङाव आङो BTC आव जितु सरकार नोंथांमोना खुंगासिनो 2 मासाव जेबो खामानि मावनो हायाखै होननानै रायजोफोरा अजद खालामदों आरो माखासे राजखान्थि हान्जाफोरा बेखौ अजद लाबोनो नागिरो। बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? 2 मासाव UPPL आरो BJPआ मा मावदों बेखौ रायजो राजाफ्राबो मिन्थिगौ। जे खामानिखौ हाग्रामाया 17 बोसोराव मावाखै जोंनि सरकारा बे खामानिखौ मावदों। बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै आं बुंनो हास्थायदों जोंनि BTC आव जेसेबांनाखि भेन्सार स्कुलफोर दङमोन बै भेन्सार स्कुलफोरखौ दिनै जोंनि सरकारा आसाम सरकारजों लोगो नांनानै दिनै प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बे जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। जे खामानिखौनोखि BPFआ 17 बोसोर मावनो थाखाय नाजायाखै दिनै गोबां जोंनि बर' मिडियामनि जे भेन्सार स्कुलफोर दङ बै स्कुलफोरनि गेजेरजों जोंनि गामिनि गथ'फ्रा दिनै मोजां मोनसे सोलोंथाइखौ लानो हासिगोन। जोंनि फोरोंगुरु सारमोना आगोलाव जेरैबादि फोरोंदोंमोन बेनिफ्राय साबसिन फोरोंनो हासिगोन। मानोना बिथांमोना थांनाय समफ्राव खुनु बेबादि बेथन मोनाखैमोन खिन्थु दा बिथांमोना बेथन मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोनखौ जे बा बिथांमोननि स्कुलफोरखौ जे जों प्रभिन्सियेलाइज खालामबाय बिथांमोननो जे साकरि होबाय दिनै जोङो थाइसे थाखाबो जोङो लायालासेनो बिथांमोननो एपइन्टमेन्ट होबाय। दा बिनिफ्राय देरसिन आरो जोङो बे मास मोननैयाव जोङो आरो मा खालामनो? आरो बेल' नङा
दिनैहाय गोबां बेबायदि माखासे प्रसेसफोरखौ जोङो खालामगासिनो दङ जेखौनोखि हाग्रामाया 17 बोसोराव खालामाखै। दा बेवहाय हयथ' सासे सानैया बुंगोन BPFनिया बुंगोन खिन्थु बाखि 80-90% दिनै UPPL BJP आरो जोंनि GSP जे मित्रजोटनि सरकार BTC आव बेखौ मस्ट वेलकाम खालामदों आरो बयबो बरायदों आरो आसा आरो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव जोंनि बे सरकारा रायजोनि जानानै खामानि मावलांगोन। नैबे आसामाव नोंथाङा सानो नामा BJPआनो सरकार फैगोन होननानै? बेयो रोखा जेरैखियाब्लाबो 2021 सनाव आसामाव UPPL AGP आरो BJPनि जे मित्रजोट बे सरकारा फैगोन बियो रोखा। नैबे बिथिङाव आङो मोनसे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैगोन। दा हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंबाय थायो जे एसेम्ब्लिनि उनावनो खम समनि गेजेरावनो BTCखौ बिथांमोना सासन खालामफिनगोन आरो बेसेबां सम्भब नोंथांनि बायदिब्ला? बिथांनि बे बुंनायनि खारना बेनो जाहैबाय जे दिनै बिथांजों बिथांनि जे माखासे कर्मीफोर दंमोन बिथांमोना UPPLआव फैगासिनो दङ, UPPLआव जइन जागासिनो दङ। दा बै लिडारफोरखौ हमथानो थाखायसो दिनै बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों जे MLA इलेक्शननि उनाव BPFआ सरकार दाफिनगोन। बियो असम्भब आरो बियो खुनु पदे जाया। मानोना जोंहा जे मित्रजोट सरकार दङ बे इलेक्टेड मेम्बारफोरखौ लानानै सरकार दाबाय आरो बे सरकारा बोसोरबानि थाखाय थागोन। MLA इलेक्शननि उनावबो थागोन आरो फैगोन बोसोरबावबो बे थागोन। हाग्रामाया बुंनायनि खारना बेनोल' जाहाथे गावनिफ्राय BPFनि लिडारफ्रा UPPLआव थांनानै जइन जाहैया। दा बेखौ होबथानो थाखायसो बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों। जोबथियाव नोंथांनाव नैबे नोंथांमोननि समस्तिनि बियाबनि रायजो राजाफोरखौ माबाफोर खावलायनो गोनां दङ? आं बेखौनो खावलायगोन जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो नुखाबाय थांनाय 15 बोसोराव बिथां माजेन्द्र नार्जारिया BPFनि MLA मा मावदों मा मावाखै। थांनाय 15 बोसोराव बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव खुनु मोनसे बेबायदि जौगाथायनि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि जानानै खामानि मावनो हायाखै, जों लाइमोनफोरनि थाखाय मावनो हायाखै, बिमा माहारिफोरनि थाखाय, आबादारिफोरनि थाखाय खुनु मोनसे सुबिदा होनो हायाखै। जायनि थाखाय आं बेखौनो खावलायगोन जोङो 15 बोसोर जोङो नांगालखौ नायखाबाय, बे बाराव जाहाथे जोङो 5 बोसोरनि थाखाय जोंनि ट्रेक्टरखौ नायो आरो जोङो मोजां मोनसे खुंथायखौ लाबोनांगौनि थाखाय बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जाहाथे जोंनि गथ' गथायनि भबिष्यतआ मोजां जायो, जोंनि समस्तियाबो गुबुन गुबुन समस्तिनि तुलनायाव जाहाथे जौगायो, डेभेलप जायो, बेखौनो हास्थायनानै आं बेखौनो खावलायगोन जाहाथे बयबो 6 तारिखआव जों जेब्ला भट होगोन जाहाथे बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंखौ देरहासार खालामनायाव मदद खालामो। जाहाथे आंबो नोंथांमोननि आशीर्बादखौ लानानै देरहानानै थाङोबा, आंबो सासे बिजाथि हिसाबै देरहानानै थाङोबा भबिष्यतआव नोंथांमोननि जानानै खामानि मावनो हायो, बेखौनो आङो रायजो राजानिसिम गुरैयै खावलायगोन। नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो नोंथांजों मिलायबाय। गोजोन्थों।